खोथाया जाबाय स्पष्ट बराक भेलियाव बिथांमोना काछाराव बर्मन कछारी एसटी हिसाबै बिथांमोना बेयाव रिकगनिसन किन्तु ब्रह्मपुत्र भेलियाव संबिधानिक भाबै बा भारतनि जि मोनसे जि बेबस्था दङ बेयाव दासिमबो बिथांमोनखौ मर्यादा होआखै आरो बेखायनो बराक भेलियाव जायफोरा दङ बिथांमोना बे स्टेटासखौ मोनदों आरो नैबे ब्रह्मपुत्र भेलियाव आसामनि गुबुन गुबुन पार्टआव बिथांमोना मोनाखै बे थासारिया आंनि नुनायाव बर'फोरा जेरैबायदि आसामाव एसटी क्लेम नाथाय कार्बि आंलंआव एसटी हिलनि मर्यादाखौ जों दाबो मोनाखै बे एखे थासारियाव थानाय बायदि नुयो आरो बिथांमोना बेखौ लानानै गोबां ट्राइबेल संघजों सावरायदों गुबुन गुबुन आफादजों जोंबो सावरायदों दा जेब्लासिम संबिधानिक भाबै मर्यादा होनाय जाया बा मर्यादाखौ होआ नैबे जि आइनि मोनसे जि थासारि बेनिफ्राय जि मोनसे जि स्टेटास बा जि मोनसे सेफगार्ड मोननांगौ बियो रोखा जानाय नङा दा बेखायनो बिथांमोननि आफादाबो नांबाय थादों आरो बिनि सायाव सावरायबावनो गोनां गोबां बिथिं दङ जे बे बिथिंखौ लानानै माबायदि समाधान ओंखारगोन नाथाय बिथांमोना गावसोरखौनो ट्राइबेल आरो ट्राइबेल अर्गेनाइजेसनफोरजों जि क'अर्डिनेसन दङ बेयावनो थानानै खामानि मावगासिनो दङ किन्तु बिथांमोना दिनैसिमबो स्टेटास मोनाखै आरो स्टेटास मोननांगौनि थाखाय बिथांमोननि आफादा खामानि मावबाय थादों जिहेतु संबिधानिक भाबै बे स्टेटासखौ होनाय जायाखै बेखायनो दिनै बिथांमोना बेनिफ्राय बन्सित जानानै दङ आसा खालामो उननि समाव बेबायदि जेंनाया लासैनो सलुसन जागोन बे खामानिफोरखौ बिथांमोना जुदि मोजाङै मावलाङोब्ला जोङो बे ओनसोलाव ज'है एखे जि मोनसे थासारि बे रांखान्थि सोलोंथाइ आरो सामाजिक बेबस्थाखौ मजबुत खालामनो थाखाय बिथांमोनखौ मदद होनानै हाबा मावगोन आं बेखिनि खोथाखौ फोरमायबाय।